हेलो खुलुमबाय बयनिसिमबो आंनि फबन नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जों गामियाव 2 नम्बर खुमाबारि नै दा मा होनो लोखि गार्जा फुजा होनो नागिरदों। ओरैजाय साहा आरो खोलाहा, ओरैजाय साहा हारसा दिउरिनि फुजा होग्रोनानै ओरैजाय खोलाहा बर' दिउरिनि फुजाखौ होनाय जागोन आरो दिनै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। फै होमबा जों भिडिअखौ जागायजेननोसै। आं नोंथांमोननो देखायबोगोन हारसा दिउरियाव मा मोदाय थायो, बेनि उनाव देखायगोन बर' दिउरिनि फारियाव मा मोदायखौ फुजिनाय जायो। फै होमबा देखायलांनोसै। हारसा दिउरिया नै बेखौ गुरा गाहाय, ओमफ्राय नैबे जाबाय हारसा दिउरि हारसानि बिश्वकर्मा, बे जाबाय मा सरस्वती, ओमफ्राय बिश्वहरि, ब्रह्मदेब, महादेब, ओमफ्राय गुरुखिया, ओमफ्राय नैबे सिख्रि सिख्ला, ओमफ्राय बे सान्थि सिख्ला, ओमफ्राय बे दैसा मुंख्लं, ओमफ्राय बे जाबाय मा बियो खोला सन्यासि, ओमफ्राय नैबे गणेश। बे जोबथा आरो बिनिफ्राय फालिनायफोरखौ खिन्थादो। फालिनायखौ ओमफ्राय फै उनाव खिन्थागोन। ओमफ्राय दायो बर' दिउरिनियाव मा होनाय जायो। जाबाय न'मा न'आव सर दङ, 7 सर दङ। बे जाबाय जोमोन बोराय जोमोन बुरिनि, नैबे जाबाय दुवारि बोराय दुवारि बुरि, ओमफ्राय नैबे गेजेरनिया जाहैबाय बाथौ। नैबे बाथौनि सिन देखायाखै, खिन्थु बेहाय बोराय बाथौ फुजा होनाय जायो। बेवहाय न'मा न'आव थाग्रा बियो दाउला होगोन, दाउला दाउ। ओमफ्राय बेनि ओरैजाय साहा खनानिया जाबाय माइनाव। दा नै नोंथांमोना नायलांबाय थादो। नैबे जाबाय सं बोराय सं बुरै गारजा, गंगा राजा गंगा रानिबो बुंनाय जायो। नै बेखौ उरुन गारजा। ओमफ्राय नैबे जाबाय मोसा गारजा, ओमफ्राय खुरि खाथा, ओमफ्राय बे जाबाय खोला जे सारग्रा, ओमफ्राय बे खोला सानदाव राजा, ओमफ्राय ओरैजाय धोनखुबिर, ओमफ्राय बे जाबाय दैसा मुंख्लं, ओमफ्राय बे जाबाय जाखाय मारा ना गुरग्रा। दे ओमफ्राय उनाव आं नोंथांमोननो मा जायो बेखौ आं गासिबो फुजाफोरखौ आं नोंथांमोननो गासिबो देखायजोबगोन। दा जागायथ'वाखै, आं जास्ट नोंथांमोननो बे बर' दिउरि आरो हारसा दिउरियाव मा फुजा होनाय जायो, मा इसोरखौ फालिनाय जायो, बेफोरखौ आं दा नोंथांमोननि सिगाङाव हेडलाइन्स बायदि खिन्थानाय जाबाय। उनाव लासैनो आं नोंथांमोननो फुजानि गेजेरजों बुंलांबाय थागोन आरो देखायबोगोन। दे जों दायो बाथौ फुजा होग्रोगोन। बाथौ फुजा बेहाय दाउला दाउ गोजा हाथारग्रोगोन आरो दा नै बे जाबाय बर' दिउरि। बे बर' दिउरिया बे बाथौखौ बाउग्रोगोन, फुजा होग्रोगोन। बाथौ फुजाखौ होग्रोनोसै, माने बे देरसिन नालाय। दे नायलांबाय थालाय भिडिअखौ। जों दायो होग्रोनोसै, नै बेहाय बाथौ फुजा होग्रोनोसै। दाउ मासे नै दाउला दाउ गोजा, बाराबो गोजा नङा दे, मोनाखैना दे। नोंखौ दिनै खमाबारि रायजो राजाया सानजा खनाव सना बसुमतारिया सासे खमाबारि खोथा दुलारारि आफा बोराय एसे गोसा गोसा माननि गिरि आफा नों जाबाय सासे जाना थाबा फानसेयाव फानथाम जाना दं आफा बोराय आफा लामा दबथानि माबा सं बर' बोराय खोनासं थाइगिर फिथा खंबानो बोरै खंबानो बाथौ होनो बान्दोबा सियाव गरम बावफोरा समान बा बोरै सुकुमला दामदा फाफाथि मोनो दहा
그나성 아파 세석이 거짓말이야 그이네 고대에 겨우네 무마야 사이 아파 코가요 고대에 고놈을 대자이 아파 다오과 흐네 뿌라케이 아파 다오보 흐네 서바케이 아파 사고니 원타이 우타이 bun타마케이만 그나성 아파 세석이 la sere bari ni tha lai jam la deng a pa mu tha mai ron deng ku a ki deng a pa pa ni deng a pa thu lo chi la ni ti deng a pa pa ai ba tho do ha kana song a pa sai tho di ai khai la nu a ha ri boi de a pa kha ke tha hư de a pa khang a ha rai pai ha na trong thế a pa sei thôi tu hay nâng cơ thể dùng đời mình sinh ở đây mình sinh vui sẽ ra này cả lăng này rồi cô rồi bên cả bari cầm tay chơi bên dầu mình sinh ở đây mình sinh vui sẽ đây gần apa mình sinh ở đây mình vui để cầu cho đời khá là một cuốn mày dùng đều nó ban ra đừng tu hay khana song apa ở đây ba thọ dùng để đi đi sơ đường apa o talakuyo may tere kap den apa yaun kalakura mun maya yaun perai bata sosana teng apa doha serti apa boleh tu toy dis ana sunra ne thap thap buna de जोंना नै दायो बाथौआ दा जोबथबाय दायो बारनोसै हारसा दिउरिनियाव हारसा दिउरिनि फारिलाइखौ दा लानोसै बे माइनावखौ दा उनाव जागोन बे माइनाव न'मा न' बियो दाहाय जागोन बियो ओमफ्राय नै दायो हारसा दिउरिनियाव बारनोसै जों दायो महादेबनि फुजाखौ होग्रोगोन नैबे हारसा दिउरिनियाव बेवहाय जों फारौ जरा हमनाय जायो आखाइजों बे हाथारनाय जाया बे ना फारौ हमनायनो बे थैलांगोन फारौआ फारौ जरासेया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय hey apa tapi apa mungkin itu kalau apa tulus ka thatu beri kata cakap lagi apa ini kasih banyak dia buat doa ya fani cái bà thế đấy phải đi so hôm nay cái nào cho béo đồng gì sẽ được đồng ba bữa chơi mà đi đây xa đồng xe đầu nè so các bài đây xa đồng xe đầu nè đi xa bài đây xa đồng xe đầu nè đây xa đồng xe đầu nè con đây có khi đồng xe đầu nè na đi bữa đây xa đồng xe đầu nè hay đi đây xa đồng xe đầu nè nhún đi đây xa đồng xe đầu nè khăn lấp pani đây xa xe đầu nè hẻm lối phố đồng xe đó khana song apa sei tho ki đừng ne ta đừng man đi ki đi apa đâu ai sẽ đông đông sam te sa đông se nè tới si đây sa đông se đông nè bên si đây sa đông se đông nè ba thọ đây sa đông se đông nè lal pani đây sa đông se đông nè khal đây sa đông se đông nè to ha
그나성 아파 모하려 낭나 시도길이 아파 낭나 나호라파 정고 시도길이 무노스마야 사병내게 나 그런지 동라케 마흐드 아파 모하려 그나성 아파 시도길이 설렁 아파 병내 동세 타라비르 대사 동세 병내 낭도리비르 사 동세 병내 징파게 대사 동세 병내 tiêu sĩ 길이 대사 동세 병내 롱아대 동세 병내 시도길이 나조드 아파 시도길이 능느 자등 송사로 자 동세 아파 구라 모하려도 하 그나성 아파 시도길이 만리길이 설동 아파 에크라버리 대사 동세 병내도 대사 동세 병내 프라산이 대사 동세 병내 기기 대사 동세 병내 그나 아파 시도길이 만리길이 아파 병내라기 동세 병내라고 그나성 아파 시도길이 동세 병내 사파기네 동세 병내 시아기네 동세 병내 무사본다기네 동세 병내 도 그나성 아파 시도길이 산토기사 동세 병내 미시라레 동세 병내 풍파대사 동세 병내 나라버라이 대사 동세 지부의 대사 동세 병내 도하 그나성 아파 시토길이 설동 병내 자코이마라 대사 동세 살마라 대사 동세 병내 칼비레 대사 동세 병내 그나성 아파 병내 동세 파라 대사 동세 병내 동그라리 대사 동세 병내 도한 그나성 아파 시토길이 능내 자댕리네 병내 로심하고 지거타 도리 라댕 병내 알라리바치 정치 모호를 서우등 아파 나세라바리니 탈리리비 잠허등 아파 고이테라등 파테 세라등 아파 병내 구와키리 허등 파파티 키리 허등 아파 병내 리네 무타마이롱 허등 도한 그나성 아파 시토길이 세르동 아파 능내리네 자나니 동마이 마마이 자나니 병내 시키니 길이 동세 아파 만니 길이 동세 아파 디니 라등 포시 고타야 병내 디니 투시 그타 두브리 그타 사사 그타 라등 병내 대 산치 라등 비마 병내 도하이 디니 시토길이 도하 하이다 아파 시토길이 서르동 병내 모노파 디리 동세 병내 모노사 디리 동세 병내 디비 동세 병내 도하이 아파 시토길이 만리 길이 도하 도하이 아파 서르동 병내 그나성 병내 사구리사 대사 동세 병내 캥크라 대사 세 병내 나라버레 동세 병내 예군다 대사 동세 병내 그나성 아파 시토길이 도하 그나성 아파 시토길이 서르동 병내 디네 동세 마구름 아리 대사 동세 대사 동세 지지 대사 동세 병 동세 서르동 아파 봉꽃 대사 동세 병내 대사 동세 병내 도하 그나성 아파 시토길이 능내자등 만니 길이 나소대 아파 시토길이 다인 길이 동라 병내 케마 흐대 그타 도리 하나니 디네 능내 등 아파 나조대 능내 시토길이 만니 길이 도하 바로 소래 Masti bay. 바로 소래 어리라 바로 마시고 예쇼 라파 마디들이 많다니 내가 아파 생각 뭐야
샤이터기리 세도나 아파 만지기만 아파 아무래도 자로 그러면 세도를 추모하려다 문을 생각하잖아 그 추모를 해서 아이비 말이 없이들이 동시에 동하냐 바꿔 보자 어제 세도기리 만지기리 아파 그나성도 하에 서다 서도 뭐하려고 동원 아파 서도 뭐하려고 동원 아파 세도기리 등으로 하행 그나성 아파 세도기리 나 세라만 이기라 정도 그대 거짓말한 거네 구와 킬리판 킬고 그대 그대 고쳐라 나도 거짓말 나리 라우라우 그대 아파 그나성 세도기리 무타 마이동 허등 아파도 하이능네 세도기리 돌로시 가다 돌라드문항 자타시 가다 라드문항에 오늘 돌로시 아파도 하이능네 오늘 서봐 그런 티동라 개마 허드 아파 서동 이동만 나자우드 아파 무하대 안내 그때 걸어와도 나호 이 산지요 가뿐히 다시 아파 무하대오 세상에 문을 그 누가요 코디 영원히 같이 아파 세도기린 라데 강그래강 능네 강 타고 등만 아파 병네 그만 나로 달리세가 바브리 동세 무타 마이롱 구허등 아파 오늘 도시 길이 등은 파테 길이 등은 구아 길을 아파 셔던 보내 그나성 세도기린 대샤들라 산지 대샤 셔던 보내 부이드 너라도 하이 능 광랑나네 파레오 마세다오 마세라나네 가이헤르게 털라나네 꼬이더라 알지바치 퍼져나네 콜라이 등만에 비마 대산지도 하이 개마고데 마바페 라리 그리스나마 비마 대산지 퍼비나 호당네도 하이 염령 자들 동블라베 도 하이 미연이 쇼마 가이 라자가시베 니사코 칼람데 아파 대산지 또 하이 아파 모하데오 마이 마하마이도 하이 랑데 이마도도 쇼 그나플로 디 산지 아파 모하다오 산지 다우마이 마하마이 산지 동세 서르동 아파 모노카 디비 동세 봉 모노사 디비 동세 봉네 프이데 비마 나조데 비마 데이 산지 아사로 산지도 하 나이 비마 카나성 아파 세이토기리 서르동 아파 저우네 디니 아라리 바치 정등 과이조라 라등 파테이 조라 라등 아파 구아키리 허등 아파 이키리 허등 아파 툴시라니 키리 아파 병네 크나성 아파 세이토기리 툴시 달라데 병네 두브리 그 달라데 병네 자타시 그 라데 병네 데샤티 그 달라데 병네도 하 데샷 나이 프로만 나이 섭데 Nay dania bura guhai. 그나서 아파 세이토기리 뭐라고 하이 마하대व 자나래 Mai nào rơi đây. 팔로 Con nào. Mấy này bị sen. 파레오 마세 Bura guhaiयाव फारु मासे जायो. 아유 아파부라고 와이기
아마가 피사드레들래. 그나서 타도 아파리 콧로시마 고타야는 거다 하이만 흑은 아마 나이 모다이 칼라 화는 거다 하이 투시 그다 두비 그다 자타시 그다 라그 나파 사상 수상은 거먼 남 카리카리 능코 아파 비다이 흑은 도하 서로 소치 아카쇼 두가라 다니야 비소코르마너이 소코르마시. 그나성 아파 비서고람 세토기 능내자등 로하니 비파자등 아파 서바파 가리라그는 모토라그는 고난고자등 아파 무노스바야 비사병네 디네병 가리사레그는 병네 모토를 사레그는 병네 아파를 가칼람 비서고람 산티도하 그나성 아파 능부타도 아파 능고다 하이능 다이 보다이 칼람근 아바네 그 부세근 아파 병네 보이 판킬립 퍼마이근 아파 도노시그 다 두리 달라근 아파 로시마 고타야 냉그 산지 산나니 냉그 비다이 해근 도하 에바냐 소로소티 베비 불리자야. 그나서 비마 서로 소티 능내 자등 살 증시 아파 비마 능내 레카니 비마 자등 너디네 보네 코마 바리 라지니 고토 고타이 가시브 포레네 린나이 머상 칼람 묘네 그세 그이코 그세 그난 칼라 비마 서로 소티 비만 타토 비마 능코다 호시마 로시마 고치야 투로시 그다 누브리 그다 라그네 비마 능코 사르근 무노세 능 남카네 비다이 해그 비마 소리도 하. 에바르 비소호리 बेवहाय फारु मानै होनाय जागोन. गाननाय जोमनाय होदों. गाननाय जोमनाय होदों. ओरैजाय आसान खेरा आयना खानजं देलायग्रा मुवा होदों बिसहरिनो. औ दे बिसहरियानो. 이소리 너무 비만 능내 바리고 타 뭐타시 동문 아이비마 설도 모노카디기 모노사디드아이바 비시호림 그나서 비마 세토그리네 고마바리 너우나리 비사브라 마리 비다이비바 그나서 하그라우 합게 동그라 합게 나하무샤 탄게 요네 가이니 부네 탄게 뼈하이 케이프라 다감세 비마 비시호림 그나서 비마 비쇼리 이네 고마버리 노나리 비사프라 이네는 거만이 가등이 있어도 소나시 동물 화시 동물 메나시 동물 나까지 소나 동물에 이마 그럼 그나서 비마 비쇼리 디니 많이 다가이 알라리 바치 정치 뭐 사우데 나세르 바리니 탈리 라잠 카타레 데버 콤라 피타이 아피엘 피타이 그네 비바리만 바리 흐데 흐등 비마 비쇼리 거보다 그나서 산티 비마 비쇼리 디네 셔동 아나시 동원 카용시러 보네스 아산시 똑같이 소나시 이나시 라카티 동무데 마도 하잉 타토 비마 타토는 거디네 디네 로시마 고타야 능네 흐등 비마 나조데 원사고 사다클라티지만에 고마버리 노나리 비사퍼고 그보다 아예 비마 비쇼리잖아네 또 비마 많이 타겠나 비마 능카 툴루시 같아 누리 같아 사타시 같아 그다 비다이 해게 비마 시시에 더 비마 비시호리 네 비마 비쇼리 능거 타토 비마 능거다 툴루시 같아 되지않아네 능거 남카지난 비다 해게 바도 하 됐어 로마뎁 비어 karena suami saya mani kiri man di posisi aku tadi ngeliat ini, alari berarti sih mau saudara ber, jauhnya nasi apa sih, jadi kau coba jauh ber, kau jora pasti muta malu kan apa, karena suami saya itu mani kiri polisi, sudah ada nih. Baby beli saya.
그나 저병네 동세 셔르동 아파 세도 길이 그나 성맹네 여자나니 병네 나조대 아파 구라 모려 동세 병네 대우마이 마하마이 동세 병네 아타로 산지 동세 병네 그나 성 아파 세도 길이도 하 나조대 아파 세도 길이 만니 길이 디네 능나 로시마고 지그타 우리 자등 내 고난이 흐등 마분 그런지 동라 개마 흐드 아파는 부타 아파는 코다 하이 능니 남코 가리근 아파 도로시 그타 라등 아파 사타시 그타 라등 파사상 수상 능코 아파 비다이 해근도 하 नैबे जाबाय गुरुखिया बेहाय फारौ जरासे उरायनाय जागोन लावखार गसाय होनो गुरुखिया गसाय लावखार गसाय आरो कृष्णबो थादेरगोन खोनासं आफा सैथोगिरि नोंनि जादों आफा कृष्ण हाया माया खालामनो आफा नोंनि लोगोसे दं गलखि मोसौ नोंनो सोरजिदों आफा फारि फारि नोंनो होदों मनुष्य फिसाफोरनो आफा बेवहाय मनुष्य फिसाफोरा दिनै हालेवो आफा बुख्रेबफ्राङो बेखौ मोदोम सानायनि थाखाय दिनै नों लावखार गसाया आदा बुदा खालामना दोनदों आफा दहाय दे इसोर खोनासं आफा सैथोगिरि दिनै खमाबारि नौनारि फिसाफ्रा मोसौ हालिसे दङ सोरबाबा न'खराव गाय दोनगोन बे मोसौआ गलियाव खागोन बा दुब्लियाव खाहैगोन बेवहाय माबा मोनसे खैफोद दाखालाम आफा खोनासं आफा सैथोगिरि नार्सारिफोरनि थालिर लाइजामा मा होदोंमोन नोंनो गय जरा गय फाथै जरा होदोंमोन आलारि बाथि इंथि खावदों धुप जरा सावदों बेवहायनो नोंनो गय खिलि फान खिलि दाफा नों नाम खान्दा होनाय जासिगोन दाफा दे दहा 그나성 동네 동세 셔르동 아파 그나성 시 길이 병네 동세 구르캬고 사이 동세 병네 링체 사이 동세 병네 사이야고 사이 동세 병네 마이야고 사이 동세 병네 도하 그나성 아파 시 크리스마 가나니 병네 디네 구르키던 건 오와 카건 구리요 카건 병네 디네 그나성 아파 고마 바리 너우나리 다 병네 디네 두리요 카이건 구리요 근에 병화이 디네 크이프 아프 다크람 아파 스네바 무스 파시 낭나이 다크람 아파 두리요 카건 아칭어 디네 판포 폰포 다크람 아파 병 디네 무 고르키오 병네 베람 이타디 다크람 아파 구르케 고사이 링체 고사이도 하 그나성 아파 산지 길이 디네 병네 로시마 고티 호거 호르근 아파 서르그 바람 미tom 방드 아파 능 타토 아파 크리스나 바구르케 고사이 능코 다하이 로시마 고티야 투루시 그 자타시 그타 두브리 그타 네산지 그타 사나리 능코 비다이 해근도 하 नै बे जाबाय सिखिरि सिख्ला बेवहाय फारौ मासे बोलि जानाय जागोन होनाय जागोन 그나성 비마 세토 길이 능내 자등 서러동 마병내 봉등 나카티 동세 루파티 동세 먼사리 동세 이 동세 도하이 비마 나조대 아파 능내 디니 아타로 산티 능코 디니 로시마 다병내 디니 고조라 흐등 파티 요라 라등 병 구와 길이 흐등 병내 도하이 비마 능부 도시 타토 능코 다하이 데이 산지 라나니 남 카리건 비마 능코 다하이 비다이 해건 도하 또 고정 만나보던 비니 산지 흐그라 시크라 비지 또 요 타그라 비 시크라야 बे जाबाय सान्थि सिख्ला बेवहाय जेबो होनाय जाया दाउ फारौ जेबो होनाय जाया बेवहाय 그나성 비마 산지 시크라 디네 능어 대사 대글라 파이어 비마 병네 디네 무누스 마이야 피사 병네 두기게 럽건 너코네 디네 코테 가르건 서바바 병네 능니 코로 사이어 병네 하수건 키건 비 능어 레카 칼라 미마 능어 고마 예 노나리 사카 두기네 당라 병네 디네 만루 만라 다크라 병네 코다레 비마 산지 시크라 디 디네 라드 알라리 바티 사우등 디네
세르바리니 탈릴 라이잠 허등 병네 등 병네 도하이 비마 산티 시클라 타토 능버도하 그나성 비마 산티 능고 다하이 병네 로시마 고치야 비다이 허그 플루시 그타 두브리 그타 자타시 그 대산티 그타 라그 능고 능고 남고 카리건 비니프라이 능고 사르건 바세 능이 비다절 도이디쇼 बे जाबाय दायो दैसा दैख्लं बेवहाय फारौ मासे होनाय जागोन खोनासं आफा दाथारो साथि दैसानो दिनै मा दं हासो नोंनि मुङा जादों दैसा मुख्लं नाथाय दैसा मुख्लं आफानि सात गाथोननि सात दैसा मुख्लं जादों आफा नोङो दिनै मुनुसमाया फिसाफ्रा नाहर दिनै मोनसे दिनै अनागारि मावदोंब्लाबो नों रैखा खालामो आफा नोंखौ जों दिनै दुगैगोन लोबगोन नोंखौ जाफ्लांगोन नोंखौ मागोन नोंनो दाखा बिमा खानायजों दोंसि जानानै जानो दाखा बिमा दै दहाय दै सरदं बिमा सैथो गिरिना सौदे बिमा नों जादों दैसा मुख्लं जादों आफा सैथो गिरि दंनो लादों लुसिमा गौथि होदों नोंनो ना सेरबारिनि थालि लाइजाम बुदों बेयावनो गय देद्र लादों फाथै सिरि लादों बेयावनो आलारि बाथि जोंथि महर सावदों आफा दहाय खोनासं बिमा सैथो गिरि नोंनो जादों माननि गिरि नाजों लसिमा गौथिया गोथा दौरि खुदारि होदों बिमा नोंनो दैसा मुख्लं दा मुख्लं दंसै बेयावनो दौबाय नोंनो आरो सान्थि बिमा नोंनो दहाय खोनासं बिमा दैसा मुख्लं दाहाय नोंखौ लसिमा गौथिया गोथा दौरि गोथा जाथासि गोथा लानानै नोंखौ सुस्रां खालामगोन बिमा नोंखौ दाहाय बिदाय होगोन दहाय बे सयनासि बे जेबो जाया खोनासं आफा सोरजिगिरि नोंनो जादों सात गाथोननि साधु जानानै बेयावनो साधु जानानै बेयावनो धोदों नोंनो गय जरा लादों फाथै जरा लादों नोंनो नासोरबारिनि लाइजाम होदों नोंनो दिन गुवा खिलि होदों आफा आलारि बाथिजों महर सावदों आफा नोंनो जादों साधु सयनासि बाबा जानानै बेयावनो दहाय आफा सोरजिगिरि दहाय खोनासं आफा सयनासि बाबा खोनासं नोंनो दिनै दहाय सयनासि साधु जानानै बेयावनो सिख्रि सिख्ला बेंग्रा नोंनो द' आफा नोंबो दिनै लामा सामा थाबायगोन आफा बेयाव दिनै गथ' गथाय खैफोद आफोद दाखालि आफा दहाय खोनासं आफा सयनासि बाबा नोंखौ दाहाय लसिबा गथाय थुलुसि गोथा दौ गोथा जाथासि गोथा दै साथि गोथा लादों आफा नोंखौ दा आदाय बदाय खालामगोन आफा थुलुसि गोथा साननानै नोंखौ बिदाय होगोन दहाय दानिया जोबथा गणेश बाबा बे जेबो जाया बे आपेल आंगुर बेफोरखौल' जानाय जायो थालिर आइथिया आपेल आंगुर गय जरा जायो नों जादों माननि आफा नों जादों गोसोआव साबदों आफा गासैबो आफा खोनासं आफा सान्थि नोंना थानो सान्थि आफा नोङो दिनै बैगानि बायदि जाना दं आफा मानसिनि मनस्फ्राफोरनि गोरोन्थि बाथ्राखौ मोनथिजोबो आफा नोंनि सासे बैगानिक जानानै नै दिनै खमाबारि नौनारि फिसाफ्रा नोंनो मा होदों आफा जेरै नों जाग्रा मुवा थालिर आथिया होदों आफा आपेल आंगुर होदों आफा बेवहाय नोंनो होदों आफा आसिरबारि थालिर आलारि बाथि सावदों आफा आलारि बाथि सावदों आफा नोंनो थ' जरा सावदों आफा नोंनो होदों नोंनो होदों आफा गोरान होदों आफा गुनो गानजा होदों आफा नों सिलिम खोथा आफा खोनासं आफा गणेश राजा नों समाव खमाबारि फैयोब्लाबो हाग्रा बंग्रा हाबगोन सैथोगिरि आफा नों माननिगिरि आफा खोनासं सैथोगिरि आफा सोर सोर दं आफा बहाय खोनासं आफा सैथोगिरि बेयावनो सोर दं फान्दि बोराय फान्दि बुरि दंमोन मावबो दंमोन सनासि आफा नों लोगोसे थाफानानै जाहाथे जेरै खमाबारि नौनारि फिसाफ्रा हाग्रा बंग्रा थांगोन दिनै आबादारि मावदों माइ गायदों बेवहाय फैयोब्ला खमाबारि नौनारि फिसाफोरनि माइफोराव गाग्लि गुग्लि दाखाब बेवहाय बोसोर दाखाम आफा आफा गणेश राजा दहाय
हारसा दिउरिनि हाबाफारिया दा जोबथ'बाय बे बिदाय दङ आं बे बिदायखौ आं होथ'ला आङो ओमफ्राय दा बर' दिउरिनिखौ आं नेक्स्ट पार्ट 2 आव देखायगोन भिडिअआ गोलाव जालाङो दे